Puilano chini bubagrano khulumbo tai chini Tripura hasteni joto borom ganang jot ani khajani ta khuk tai bukhuk songno ang khabai kaisa chini media ni bisingte kai koimung hainai 14 Oktober 2023 chini khumulungo kaisa kotor lukuthum panda angnai miyakai ba mega mass gathering or lukuthum panda abo chini Greater Tripaland sanmungno tuyui panda angnai जों फुनुकनानि नायो जों प्रमाण दिनानि नायो जे त्रिपुरा राज्यनि तिप्रा सारक तिप्रा जुग्रक जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड सारायासा रायजोनि थांगै तंनानि ओ त्रिपुरा राज्योआव जों बास खाय तंनानि जोंनि ताय लामा करिखा आबुनि बागैनो हायदि खाजानि ताखुकताय बुकुकसं अबो सुदु आनि साइचुंगिया निनि साइचुंगिया जतनि बागैनो जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ जोंनि नेक्स्ट जेनेरेशन नि बागै नांगौ आबुनि बागै ओ सानमुंनो जों दिल्लीनि जोंनि दिल्लीआव प्रधानमन्त्री स्वराष्ट्र मन्त्री जत मन्त्री आदम रक बरकनो मेसेज रिनानि बरक इ वानसुगै मानानि जे त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक बेलायखेनो नांखाना ग्रेटार त्रिपुरा नि वानसुगै मानदिनानि आबो निनि आनि जतनि फान नांगौ जतनि सुबासु नांगौ जत फाइनानि नांगौ ओ जागायाव जों दाबो राजनैतिक खायलाया अरो जों दफानि chini nangkuk mani chini ha abono se जों नांग्रावो राजनैतिक उलख खालायलायानो जों पुइलानो जों chini ha नाव जों रखा खाय नारिक लायग्राना बयबो सेट जागिया खालायो जों नारिक लायग्राना आबुनि बागै जत्तनि सुबासु नांगौ खाजानि ताखुकताय बुकुकसं आबुनि बागै chini ओ मेगा मास गैदारिं कायसा प्रमाण दिनाय जे सारा त्रिपुरानि आनाचे कानाचे जों अरो केबो कसा केबो कर्म केबो कख्रान हियावो इ त्रिपुरा सारकनि बागैनो ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ हिनै वानसुगै मानानि जत्त ओ हानि ओ हायुंनि बररक आबो ओ मेसेज कतरनो जों रिनानि बागैनो जत्तनो आ सालचा नुखुंनि नांकुकमानि सामुंनो याकारि फानो जों चिनि नांकुकमानि पुइला हंके ग्रेटार त्रिपुरालेण्ड से आबोनि यागुलसे ताइ नुखुंनि सामुंगु आबोनि बागै जत्तनो आंकयो चिनि ओ 14 तारिखो मेगा मास गैदारिं को जत्तनो हायै सपायना बागै 11 तानि बिसिंगनो जों खुमुलुंगो हायै चिनि कानमुं तुमुंबाय जों जत्तनो नायथथक हायै इ त्रिपुरा थानसा कक बाक्सा याप्रि बाक्सा बुबाग्रा बाय बाक्सानो बुबाग्रा चिनि बसकांगो जों बुबाग्रानि उंक्लगो ताबुक बतंगु जों बुबाग्रानि बंशधरकबा ने वानसुग्रि मानानि बागै हायदि जत्तनो फायबायदि होनो आं जत्तनो आनि खाबाय कयजावो जत्तनो खुलुमबायखा खुलुमखा जोंनि जत त्रिपुरा सारकनो जों फायनाय 15-16 अक्टोबर जोंनि TWF बाय अर्गानाइज खायजाक जों कायसा फुड फेस्टिवल नारखा 15-16 अक्टोबर थाय अंनाय मानिक्य कोट आ जागावो उद्बोधन खायजाकनाय 4टा समयो जोंनि 4टा to 9टा 10टा जरा जों बुसुक तंमाननाय जत त्रिपुरा सारकनो जों अर फाय मानजाना बागै कयनाय जोंनि स्टल दङ 10-12टा उद्बोधन खायनाय जोंनि महाराजा तंखायनाय ब निजे तंनाय ताइ जोंनि अ जागावो कम्पिटिशन तंनाय फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज तंनाय जों स्टल जोंनि चायनानाय कम्पिटिशन नि बागै जों फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज तनो ताइ जत जोंनि अल त्रिपुरानि नाय दंनाय न जों जोंनि फुड फेस्टिवल फायै मानजागना बागै जोंनि जा कथक जोंनि जा बरक जोंनि सिरि सिटिओ जों भाइके जासायफाय अबनो फाय जाना बागै खाबाय खाबाय कयो जों आगि कुसुम कुसुमो थक सारा मस्ला सारा मानै जों जोंनि त्रिपुरा सारक इन्डिजिनियास रक ओ त्रिपुरा हास्टेनि इन्डिजिनियास रक भाइके जोंनि जामुंनो जालाय अबो जों मानथौरिनानि जायतकनाय जों जत सम्भव हर बायसंबै फालनानि ज्रेस्टा खायनाय वासंबायबो आसगनो बुसुक मान जों ज्रेस्टा खायनाय हायदि जत त्रिपुरा सारक जोंनि फुड फेस्टिवल नो नायथक थक खायना बागै जों आरो जोंनि एन्टारटेनमेन्ट बागैबो जोंनि आगि सिरि सिटिओ रिजार्भ मानि रिजार्भ जादि कलिजा बो तंनाय जोंनि रिजार्भनाय बो जों नाहानाय अब बागै जों जत नरक फायखां जोंनि
festival naithothok nai mosangnai jongno nor encourage khaipedi chini indigenous no jong narangna bagui jong obo khayo chini food festival norno sara jong obo success ongla khaima tongo abagui jong norono khabai khubai koijao taisa sanai 15-16 October somo hingke 4 ni simi norok jotono o somoyo phai manjana bagui chini food festival phai chai cha phaina bagui no jotono koyo khabai khubai asana hambai जों अरो हामबाय जों अरो चिनि जागा जों आस्ताबल नायमानि जों मायाङै जों जागा किसा चिकन उखा जों मानिको कोदो आबागै जों 12टा स्टल खाइमानो बायरेनि जों बुसुक बरंनो रिमान जों रिखा अलरेडी आबागै चिन्ताय जागा खरिखा बायरेनि फालफायो